जोंनि मानगोनां आलासिनो आङो हगारनानै होनाय जाबाय। Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. आरोबाव दिनैनि बे गोथार सानजों लोगोसे दिनैनि मोजांथार फुं गोरलै समनि थाखाय आफा इसोरखौ हाजासे हामबाय होननानै बुंग्रोबावदों। आरो नैथियाव दिनैनि चेयारपारसन मण्डलिनि जे मानगोनां फालुखि बिथांखौ हामबाय होनदों बे मासिखौ आंनो हगारनायनि थाखाय। बिसेस हामबाय होनदों मण्डलिनि जेसेबां लिडार्सफोर बाहाय नुजाफैबाय। गाहाम बाथ्रा जागायजेननायनि 6 अध्याय 12 पद। आरो इसोरा पृथिबियाव नाहरनानै बेबायदि नुदों, बिसोरो बिग्रायबाय, मानोना पृथिबिनि मानसि मानिया बिग्रायबाय। नवाया सासे इसोरखौ गिग्रामोन, इसोरनि हुकुमखौ मानिग्रामोन, इसोरनि बिथोन बायदि मावग्रा बियो बेक्तिमोन ना, जायनि थाखाय दिनै बे हाजार हाजार मानसिनि गेजेरावबाबो दिनै नवाखौ इसोरा बासायदों ना। थिग मानि थाखाय? धोरोमियानि थाखाय ना। दा थिग धोरोमिया बेक्तिफोरखौ इसोरा अनो। हे, बियो धोरोमियाफोरखौ जेब्लायबो अनो। दा धोरोमियाखौ अनोखायनो ना दिनै नवा आरो बिनि फरिबारखौ दिनै इसोरा बासायदों। दा जोङो बिसेस इसोरनि अनखांनायखौ मोननो थाखाय ना जोङो दिनै मा मावनांगौ? जों धोरोमिया जोङो जानांगौ थानो। इसोरनि अननायनि गेजेरजों जोङो थांनानै थानांगौब्ला, इसोरनि अननायखौ मोननांगौब्ला, जोङो मा नवा बायदि जोङो धार्मिकता जिबन बिथायनांगोन। दा जोङो धार्मिकता बिथायनांगौब्ला, धार्मिकता जोङो जिउ खुंनांगौबा, जों धोरोमिया जिउ खुंनांगौबा जों मा जानांगोन? दा धोरोमिया जुदि जों जिउ खुंनांगौब्ला ना जोङो जेब्लायबो जोंनि भुल अपराधखौ जोङो सिखार खालामनांगोन ना। जोङो 1 जहननि 1नि 9 पदखौ जोङो फरायनानै नायनि। बाहाय गांसेनि जहनावहाय 1नि 9 पद, जोङो जोंनि पापफोरखौ सिमान लाब्ला बियो एसेग्राब फोथायजाग्रा आरो धोरोमिया, बियो जोंनि पापफोरखौ नागारो आरो जोंखौ गासैनो अधोरोमनिफ्राय सुस्रायो। जोंनि गोरोन्थिखौ, जोंनि पापखौ जुदि जोङो सिखार जायोब्ला जोङो सुस्राजागोन, जोङो धोरोमिया जागोन। बेयो जाहैबाय मोनसे वो एक धार्मिकता जीवन बिताने का एक रास्ता है। वो रास्ता क्या है? हम अपना पापों को हम स्वीकार करना है, हम परमेश्वर का शरण में हम समर्पित करना है। जब हम अपना पापों को परमेश्वर का पास में हम रखते हैं, वो हम लोगों को क्षमा करते हैं, वो प्रेम करते हैं और सभी अधर्म से हम लोगों को धुआ देते हैं। दा ओंखायनो जों दिनै अगर हम क्रिस्टियान जीवन बिता रहे हैं, जुदि जोङो ख्रिस्टियान जीवन जापन जोङो खालामदोंब्ला, हामी धार्मिक जीवन जापन गर्दैछौँ भने यो कुरा हामी थाहा गर्नुपर्छ, म कहाँ छु, आं माबायदि थाबायदों, आं माबायदि मावदों, बेखौ जोङो आन्दाज खालामनांगौ। बेखौ जों आन्दाज खालामनानै जेब्ला जों इसोरनि आथिं गुदियाव फैगोन ना, अब्लानो जों इसोरनिफ्राय अनखांनायखौ जोङो मोननो हायो ना। जेरै जोङो नौ नबिखौ नाय, दा बिसोरो गावसिनि गाज्रि मावनायखौ नागारदों, गावसिनि फाप मावनायखौ नागारदों। जों जेब्लासिम जोंनि फाप मावनायखौ जों नागारनो हानाय नङा, एसे दिन जों धार्मिकता जोङो जिबन जिउ खांनो हानाय नङा आरो बेखौ सासे धोरोमिया बेक्ति होननानैबो साननानै लानो हानाय नङा। ओंखायनो जों दिनै इसोरनि अननायखौ नांगौब्ला, इसोरनिफ्राय बोखांजानायखौ नांगौब्ला, इसोरनिफ्राय बासायजानायखौ नांगौब्ला, जेरै नवाया इसोरजों बासायजादों, बे एसे गेदेर जल प्रलय दिनै बुहुमखौनो लोमसाव होजोबदों, बिफां लाइफां नुनो मोनाखै, हाजोफ्रा हाजो थिलाफ्रा लोमजोबदों हो, अब्लाबो दिनै नवाखौ बासायदों। मानि थाखाय? धोरोमियानि थाखाय। थिग जोंबो दिनै धोरोमिया जिबन जापन खालामनांगौबा जोङो जोंनि पापखौ रियेलाइज खालामनांगोन, जों गोसो फाफिननांगोन। आरो जुदि जों बेखौ थफ्ला बोननानै लायोब्ला जोङो थैनायावहाय जोङो गोलैहैगोन। दा जोङो बाइबेला फोरोंदों, जोङो जुदि जोङो धोरोमिया जिबन जापन खालामनांगौबा जोङो माखासे बिसयखौहाय जोंहा बुजिनांगौ गोनांथि दङ। जदि जों नंगुबै धोरोमिया जिबन जापन खालामनांगौबा जोङो गाज्रि मतलब फाप बुस्थुखौ जोङो नागारनो हानांगोन ना। जोङो बोसोन बिजाबाव थांनि, 4 अध्याय 27 पद। गाज्रिनिफ्राय एरखेनानै मोजांजों दावगालांदो, मोजांनिफ्राय आगानसेबो एरखेनो नाङा। धार्मिकता जिबन बिथायनांगौब्ला जोङो गाज्रिनिफ्राय जों एरखेनांगोन, जोङो मोजांजों जोङो दावगालांनांगोन। आरो जुदि जों गाज्रिनिफ्राय एरखेनो रोङाब्ला जों मालाबाबो धार्मिकता जिबन जापन जों खालामनो हानाय नङा। जोङो धोरोमिया जाजानायखौ इसोरा जोंनिफ्राय लुगैयो। जोंखौ गाज्रि जानायखौ इसोरा लुगैया, जोंखौ बिग्रायनायखौ इसोरा लुगैया, गावनि अन्नायनिफ्राय बन्सित जानायखौ इसोरा लुगैया। जोंखौ गावनि आयज्ञानि सिङाव थाजानायखौ इसोरा जेब्लायबो लुगैयो। दा जों इसोरनि आयज्ञायाव जुदि जोङो थानांगौब्ला, जोङो मोजांजों दावगालाङाब्ला जोङो मालाबाबो फाप आखुथायखौ जोङो नागारनो हानाय नङा। ओंखायनो गियानि सल'मना बुंदों, गाज्रिनिफ्राय एरखेनानै मोजांजों दावगालांदो, मोजांनिफ्राय आगानसेबो एरखेनो नाङा। नै माबायदि गाज्रिनिफ्राय जोंखौ एरखेनो थिनदों। फिलिपियाव जोङो नायलि दे। नै इनाय मावग्रा, नाम्बार 1 पइन्ट। जोङो इनाय मावग्राफोरनिफ्राय जेब्लायबो जों थख' थानांगोन, इनाय मावग्राफोरनिफ्राय जोङो एरखेनांगोन। मालायनि लस खालामनानै होग्रा, हिंसा खालामग्रा, मालायनि मोजांखौ नायनो हायै नस्थ' खालामग्रा, इनाय मावग्रा बेक्तिनिफ्राय जों जेब्लायबो एरखेनांगोन। नाम्बार 2, धोरोमनि हुदा बायदिल' इसोरखौ खुलुमग्रा। खृष्टान रबिबार गिर्जायाव फैनांगौ, जास्ट गिर्जा हाबनाय आरो थांनाय, इसोरनि आहारजों जेबो सोमोन्दो गैया। जास्ट धोरोमनि नियम बायदिल' खृष्टान धोरोमाव दं हिसाबैहाय रबिबाराव गिर्जायाव फैनांगौ, बास। धोरोमिया जुदि जिबन जापन खालामनो हायाब्ला जोङो मालाबाबो इसोरनि अननायखौ जोङो मोननो हानाय नङा। आङो सासे मानसिनि थाखाय बोसोरथाम प्रार्थना खालामनो मोनदों। बोसोरथामावबो बियो एखे बेमाराव बियो सैनांनानै दङमोन। ओमफ्राय लास्ट थामथि बोसोराव आं बेखौ होनदों, आदा, नोंहा बबेबा बिसयाव माबा मोनसे इसोरनि दृष्टि अपराद मावनाय दं नामाब्रा? मोजाङै गोसोखांथारदोलै नों, एकदम उन्दैनिफ्राय नों बुजिजेननायनिफ्राय लानानै गोसोखांथारलाय देलायनानै। ओमफ्राय लाजोबथारबायलै फंबाय, आं जे जे भुल मावदोंमोन लाजोबथारबाय होननानै। ओहो, नों मोजाङै गोसोखांबावथार दे, एकदम गोसोखांथार, उन्दै समनिफ्राय लोगोफोरजों गेलेनायनिफ्राय लानानै नोङो गोसोखां दे, नोङो बबेबा बिसयाव नों इसोरनि आयज्ञाखौ नोङो सिफायथारदोंदां, मोजाङै गोसोखांलाय दे होननानै। ओमफ्राय मोजाङै सिन्था खालामबाय मानसिया, आंबो सिन्था खालामफ्लांलायलांबाय। ओमफ्राय आंहा मोनसे दावट दं, माबा मोनसे दंथारो, माबा मोनसे दंथारो जायनि थाखाय नांथादों। ओमफ्राय उनाव मोजाङै गोसोखांबाय बियो, आङो आफाखौ आफा होनालै बोराय होनफ्लांबाय थायो जाबाय। अ, बेनो नोंनि बुहुला, बेनो बेनो नोंनि नोमफा मा होनदों बाइबेलालाय? नोंनि नोमा नोमफाखौ मान हो होनदोंना होनाखै? बेनो इसोरनियाव जोंनि खालामजाथावथाव होननानै बुंदों, नंगौना नङा? फाप, गावनि जोनोम दाथा बिमा बिफाखौ बोराय बुरि होनग्राफ्राबो फाप, बिराद गिदिर फाप बियो। बिमा बिफाखौ मान होयैयाबो, मिथिबाय दा, फाप। जोङो बाइबेलाव नायबानो। ओमफ्राय दाना मा खालामबाय, नों बेखौ बुहुल बायदि सानना साना, बेनो जागोन दे आंना फाबा, इसोरा खमा होथोंसै जाबाय आरोखि। ओमफ्राय फालक दिखनबो दंखाजोबो। मा होनो फालक दिखनालाय होनना, औ गाव खमा लायोबालाय माथो, जोंलाय खमा होयो होननानै। ओमफ्राय खमा लाबाय बियो, आर'ज खालामबाय। नैबे दिननिफ्रायनो दिनैसिम 6-7 बोसोर जाबाय, बेनाव बेमारानो गैया। आमेन। Praise the Lord, praise the Lord। दे, एसे आखाइ खबनानै हो ना। जोङो खथ' एकथा फिसा फिसा बुस्थुखौ जोङो खेल लाया। ओइ, बिराद गिदिर फाबखा बियो। बाइबेलानो जोंखौ होनखादों ना। बाहाय जोङो नायोबा नुनो मोनो दे, बिमा बिफाखौ मानियै, एफिसिस 6नि 1-4आव जोंखौ मानिनो थिनथारदों। ओमफ्राय दुइयाव नायोब्ला, 2:4आव नायोब्ला, बिमा बिफाखौ मान हो होननानै बुंदों। मिथिबाय दा? मान मा दिनै सादु पावला एफिसि मण्डलियाव थानाय ना ख्रिस्टियान बिदा फंबायखौ दिनै फोरोंहरनायखौ जोङो नुनो मोन्दों। जाय मानसिया बिमा बिफाखौ मान होनो रोङा, ओइ, बे मानसिया मालाबाबो डेभेलप जाया। जोङो खनायला समाव बिराद सिन्था खालामो ना। आङो सासे मानसिखौ नुबाय, जोंनिनो मानसिखा, बिराद माहाजोन, गारि घरा दंजोबो, ट्राक दङ, गारि फिसायानो गंनै दङ, बिल्डिं दङ। ओमफ्राय बिराद मोजां लोगो, आंजों फन हरलायबाय थायो, दाबो हरो। ओमफ्राय दाना मा जाबाय? हैद, आफाखौ नायनोलै फंबाय, थौ जाबाय आरोखि। आफाखौ नायनो, आफालाय बाहाथो थायो नंबाय आं, गामियाव नामा होननानै। नङालै, गुबुन जायगायाव दं आफा होननानै। ओमफ्राय थांनानै नायबाय, मोनसे जायगायाव न' फिसा लुनानै दोनदों बिफाखौहाय, गावसिनिफ्राय 10-12 किल'मिटारसो जायो। ओरैबायदि दुखु मोनबाय आङो। प्रभु, नोङो बेखौ खमा खालामदो होनबाय आङो ना। गावस्रा बिराद मोजां बिल्डिंआव थायो, गासिबो दंजोबो, जानाय लोंनाय दंजोबो, गारि घरा दंजोबो। गावनि जोनोमदाथा बिफाखौसो गावनिफ्राय बिसिबांबा गोजानाव लुखारनानै दोनहैबाय, बेबो थैहांहां समावसो। सिन्था खालामनानै नायलाय, बे फाब नंगौना नङा? फाब। धोरोमिया फिसाया गावनि बिमा बिफाखौ अनो, गावनि बिमा बिफानि बुंनायखौ खोनासङो। न'आ जेरै इसोरनि बुंनायखौ खोनासंदों। ए, दा गोबां समाव जोङो बेफोरखौ फाब बायदि साना, बेफोरबो फाब। ओइ, दा ओंखायनो जों धार्मिकता जुदि जों जिउ खुंनांगौबा, धार्मिकता जुदि जोङो जानांगौबा, इसोरनिफ्राय अननायखौ जों मोननांगौब्ला, नह'आ जेरै बासायजादों बेबायदि जुदि जोङो बासायजानांगौब्ला, जोङो बोखांजानांगौब्ला, जोङो दिनै गाज्रिनिफ्राय एरखेनांगोन। आरो जों जेसेबां दिन गाज्रिनिफ्राय एरखेनो हानाय नङा, एसेबां दिन जोङो मालाबाबो हे इसोरनि अनुग्रहखौ जोङो मोननाय नङा। ओंखायनो जोङो दिनै साबधान जानांगौ। नांज्लायग्राफोर मा होनदों रमाव सादु पाउलालाय? रमि 13नि 13 बियावहाय, मानोना नांज्लायनाय, इसोरनि रायजोआव नांज्लायनाय खमलायनाय नङा होननानै बुंदों सादु पाउला ना। इसोरनि रायजोआव नांज्लायनाय खमलायनाय नङा, जाग्लुंनाय लोंग्लुंनायजों नङा होननानै बुंदों सादु पाउला। ओंखायनो जोङो दिनै नांज्लायग्रा खमलायग्रा मानसिफोर ना, बेफोरनिफ्रायबो साबधान जानांगौ। ओइ, मोनसे जायगायावहाय एसे सासे मानसिया भुल मावदों। दाना मा जाबाय? बाहाय माखासे जोंनि मानसिफोर दङ, सासे फालकबो दं आरोखि। मानसिफ्रा थब थब थाब थाब बुबाय, फालकआबो मालाबानो थांनानै गोबा गोब फंनै हैबाय। जों नुगासिनो दङ, एसे होनानै फैबायलां जाबावबाय आरोखि ना। सासे धोरोमिया बेक्ति, सिन्था खालाम, फालक होनोबा माबायदि जानांगोन ना। है, हैखादों, गोबा गोब, जों नायगासिनो दंखायो, गस्ला आखाइ बोखोलायबावबाय। माबायदि जागोन बे बेक्तियालाय ना? धोरोमिया बेसे बुरजा मेन्दाफोरखौ बियो गुमदिङो, जाहोयो ना। बेबायदि मानसिया माबोरै अनखांजानाय मोनगोन? है, ओंखायनो नांज्लायग्राफोर, जोङो बेफोरनिफ्राय जेब्लायबो साबधान जानांगौ। थगायग्राफोर, थगायसुलिफोर, ओइ, बेफोरनिफ्राय साबधान जानांगौ जोङो। नङाब्ला जोङो मालाबाबो धर्मखौ जिबन जों खालामनो हानाय नङा। जों साबधान जाया। ओइ, जों साबधान जानांगौ। ओमफ्राय मा होनदों दिनैहाय सादु पावलाहाय? जोङो एसे गाहायाव नायबावनि, माने इसोरखौ जिउजों खुलुमोफोर। ओइ। इसोरखौ जिउजों खुलुमैफोर। इसोरखौ खुलुमग्रा गोबां दङ, नियम बायदि खुलुमग्रा गोबां दङ, नाथाय जोङो इसोरनि आशिरबादखौ मोननांगौबा इसोरखौ जों जिउजोंसो खुलुमनांगौ, जोंनि बोलोजों नङा, जोंनि जिउजों जोङो खुलुमनांगौ। जोङो जहन 4नि 24आव नायोब्ला नुनो मोनो, मा होनदों? ओइ परमेश्वर आत्मा हुनुहुन्छ, उहाँलाई पुज्नेहरू आत्मामा र सत्यतामा पुज्नु पर्दछ होननानै बुंदों। इसोरा आत्मा, इसोरखौ खुलुमग्राफ्रा नंगौजों आरो जिउजोंसो खुलुमनांगौ होननानै दिनै इसोरनि गोथां बाथ्रा बुंदों। ओंखायनो जों दिनै बेफोरखौबो सिनायनांगौ। बे गोब्राब बोथोराव, बे गाज्रि मुगायाव जों माबोरै धार्मिकताजों स्टेन्ड खालामगोन? जों माबोरै नंगुबै ख्रिस्टियानजों जिबन जापन खालामगोन? जोंखौ बेखौ बिराद साबधान जानांगौ। ओइ दिनै इसोरखौ जिउजों सिनायाखै। जों मैया गोबां खोथा रायलायदोंमोन दिखन सेक्रेटारिजों ना, जोङो जिउजों खुलुमागौमानि जों इसोरनि आशिरबादखौ मोननो हाया। ओइ मानोना आत्मा इसोरा, इसोरावनो जिउखा। गोबां मानसिफोर दं बाहेरायाव गोदै गोदै, नाथाय न'आव फैबा बिसि फिसाजों गोखा। ओइ माबायदि गोखा? फैनोसै, मा ओंख्रि संदों होनजेनखानोसै, खफिसो होननानै ज्रावसो गाहरमारगौलां होनना। सन्थस्थ' गैया, नंगौना नङा? ओइ फिसाफोरनि थाखाय आर'ज खालामा, गुबुन गुबुनफोरनि थाखाय आर'ज खालामनानै फैयो, गावनि फिसाफोरखौ खर' दांनानै आर'ज खालामा। गोबां जोंनि वार्कार लोगोफ्राबो दङ, बाहेरायावल' आर'ज खालामगोन, गुबुन गुबुननि फिसाखौ आर'ज खालामगोन, गावनि न'आव फैनानै गावनि हिनजावनि थाखाय आर'ज खालामा। ओइ नोङो गावनि हिनजावखौ लानानै फै, बिमा आर'ज खालामनि होननानै हौवा हिनजाव आखाइ हमनानै आर'ज खालामलाय। बबे हिनजाव बियो नोंखौ गारनानै गुबुनजों खारफाग्राया? बबे हौवा बियो नोंखौ गारनानै गुबुनखौ दोनखारलांग्राया? नायथारनि। नोङो सानफ्रामबो हिनजावखौ लानानै नों आर'ज खालाम, फै बिमा बाबुमोननि थाखाय आर'ज खालामनि, जोंनि नांगौनि थाखाय आर'ज खालामनि हो? आखाइ हमनानै आर'ज खालाम गावनि हिनजावजों। सोर साबसेया गावनि हिनजावजों आखाइ हमनानै आर'ज खालामग्रा दं? गैया, गैया। गावनि फिसायजों आखाइ हमनानै आर'ज खालामग्रा सोर साबसे बिमाफोर दं? आर'ज खालामलाय। गावनि फिसाखौ सानफ्रामबो खर' दांनानै आर'ज खालामलाय, गोबानानै आर'ज खालामलाय, बाबा फै आर'ज खालामनि होननानै बिखाव लानानै आर'ज खालामलाय। बबे फिसा गाज्रि जाग्रा बे? बबे जौ लोंग्रा, बबे टेब्लेट जाग्रा जानो? फिसाफोरजों टाइम खाथायनो हाया ना? दखानाव सानफा थाला जिरायनानै थानो हायो, आधा घन्टाल' नों फिसाफोरजों आर'ज खालामलाय। फिसानि फरायनायाव नों आधा घन्टाल' जिरायलाय, बाबा फरायनाया माबायदि जाखो, दिनै मा दङ, गाबोन मा दङ हो? बबे फिसा बे गाज्रि जाग्राया? जेब्ला फिसाया गाज्रि जाखांबाय, भुमिराज आगै बहा दं? नै ओङा दैया बिदि बिदि जाबाय, आर'ज खालामदो। जाखांनानैसो जेब्ला फिसाया जौ फाग्ला, गान्जा फाग्ला, माबा माबि फाग्ला जाहैखांबाय, अब्लासो पास्टरनाव, मिसनारिनाव फन फैयो, है फंबाय नोङादिया बिदि जाबायलै, आर'जाव लाफादो। जानायनि सिगां जे मावनांगौ। जहनाव होननाय बाथ्राया जे 1नि 9 फोराव, सोरबाया गावनि फापखौ सिखार लायोबा इसोरा एसेग्राब अनसोग्रा आरो धोरोमिया, बे जोंनि गासै फापफोरखौ नागारो आरो गासिबो अधोरोमियानिफ्राय बियो जोंखौ सुस्रायो होननानै बुंनानै। ओंखायनो अनजाग्राफोर, नैबेनो दानो जोंनि थाखाय जोङो गावनि गोरोन्थि, गावनि बुहुलखौ जोङो सिखार लानांगौआ ओइ दानो खाबुआ दानो। जेरै नवाया इसोरजों दाय गैयै, दसि गैयै बे नुजादोंमोन आरो बेयो बासायजादोंमोन, जोंबो बासायजानांगौबा जों दाय गैयै जानांगोन। इसोरनि दृष्टियाव जों एकदम हो मोन गासिबो गाज्रिनिफ्राय जोङो थख' जानो हानांगोन। ओंखायनो गियानि सल'मना होनदों, गाज्रिनिफ्राय एरखेनानै मोजांजों दावगालांदो, मोजांनिफ्राय आगानसेबो एरखेनो नांलिया। आमेन, प्रेज the lord. ओइ ओंखायनो अनजाग्राफोर, फै जोङो बे गाज्रि मुगायाव जों जेब्लायबो धार्मिकथा जिउ खुंनो थाखाय जोङो सेस्था खालामनि। नोंगौ, जों माबा मोनसे बुंफ्लांगोन, इसोरनि बिरुद जाहैगोन। आखाइजों माबा मोनसे मावफ्लांगोन। इसोरनि बिरुद जाहैगोन। मेगनजों माबा मोनसे नायफ्लांगोन, बेहायबो इसोरनि बिरुद जाहैगोन। गोसोजों माबा मोनसे सानफ्लांगोन, बेहायबो इसोरनि बिरुद जाहैगोन। गोरलै नङा खृष्टान जिबन जापना। आंना फंबाय लासा नै सेमोनसो इसोरखौ मोनदों, फंबाय लासा। ओमफ्राय आं मैयानिफ्रायनो खिथाखाबाय, ओरैनो धोरोम हिसाबै जोंहा न'खरनिफ्रायनो माने सादु गोरलै गोरलाम बयबो। दा असिमोन आंना बिफाया थैदों। ओमफ्राय बिफा थैनायाव बे सासे पुर'हितआ आंनि फंबायखौ होनदों आरोखि, जे बिलिफां बिलिफां होनो आंनि फंबायखौ, नोंस्राथ' न'खरैनो पुर'हित, दा आयंआबो पुर'हितमोन, आबौआबो पुर'हितमोन, आरो नोमफायाबो आदायाबो पुर'हितमोन। दा आबौनि मेन उद्देस्स'आलाय भुमिराजखौमोन, गावनि उनाव पुर'हित खालामनायनि थांखिया। बेहाथ' खृष्टान जानानै आलादा जाबाय, एबाराव नों लादो आंनि फंबाय दुइसिनखौ होनबाय। आंनि फंबाय दुइसिना सिरि थादों। ओमफ्राय दाना साननै थानानै आंखौ फन हरबाय, आंबो नोंसोरजों थांनोसैलै जाबाय आरोखि। जोंजों थांनोसै, आंहा न'आनो रुम मोनसेल' हाग्रोदों, रुम मोनसेयाथ' हायाखै। नङालै नोंसोरजों थांनोसै जाबाय, बेनोथ' न'आ हाग्रोथोंना बेनिफ्राय फै होननानै बुंबाय आरोखि। आरो नोंना फिसाफ्रा सानै गिदिर गिदिर, बिसोरनोबोथ' एक्सट्रा रुम नांबावगोन, ओंखायनो न'फ्रा हाग्रोथोंसै, बेनिफ्राय फैदो होनबाय आं। नङालै नोंसोरजों थांसै। माथो नोंसोरजों थांनो होनना, खृष्टान हाबनोसै आङो जाबाय। ए सार अन्थाइ गावनाय बायदि मोनबाय आङो, ओमफ्राय खुसिबो मोनबाय आङो। ए 27 बोसोर आं प्रार्थना खालामबोबाय, बेनि थाखायनो एकदम रंजाबायबो आं गोसो सिङावहाय। ओमफ्राय आं बुंबाय, नोंखि खृष्टान हाबनो हागोन होनबाय आङो। जा खस्थ' खृष्टान धोरोमा, खृष्टाननिफ्राय खस्थ'सिन गुबुन धोरोम गैया बाहाय। नोंखि हागोन? नों जेबायदि जौ लोंग्रा, नों बुलायग्रा नांलायग्रा खाथ्राखा, मानसियाबो बुनो होनबाथाय बुखायो, गोजौ गिदिरखा। ओमफ्राय नों हानाय नङा? हागोनलै जाबाय आरोखि। ओमफ्राय हाथारगोन? हागोन, खिन्थु गोसोआव लाखा, आंखौ नुबोबाय दा नोङो आं माबायदि सैसोदों। आङो सेंग्रा माने मा होनोमोन बर'आव बे एसे देरफुबोहांनायखौ, सेंग्रा जे लाइमोन जाहांनायावनो आं इसोरखौ लानानै बिमा बिफा गारनांदों, नोंसोरखौ गारनांदों, जाथि बंस' गारनांदों, खेल दं नोङो होननानैहाय। ओमफ्राय गारनांगोन नोंबो जाथि बंस', माखासे बिहाव बिखुनजोबो गारनांनो हागौ नोङो। नोंना बिहाव बिखुनजोआ जे खरा, खृष्टान होनबानो खामफ्लाय सुग्रा। ओमफ्राय हागोनलै जाबाय आरोखि। ओमफ्राय बेवाइखौ होनबाय आङो, ना खृष्टान हाबनोसैनो, खृष्टान जानो हागोन? गाव हाबोबालाय हागोन बियो होननानै। हागोन बियो नङा, हानांगोन होनहरबाय आङो। आं होनखाबाय, आं बांद्राय गोदै रायलायनो रोङा आरो थेरा थेरिबो रायलाया, सिदासो रायलायखायो। हानांगोन होनखाबाय आङो। ओमफ्राय हागोन बियो जाबाय आरोखि। बिदिबालाय माथो, हाबदो, फालुकजों रायलायहरनोसां जाबाय आरोखि। ओमफ्राय फुथिमारिनि फालुकजों रायलायहरबाय आङो बे खुंख्लायजोंहाय। ओमफ्राय रायलायहरनानै माबाबाय बावबाय आङो, खृष्टान हाबबा माबायदि सैसोनाङो, ओइ नों खिन्थु सैसोनो हानांगोन, नङाबा खृष्टान हाबनायनि जेबो लाब थाया। खृष्टान हाबनायनि मेन उद्देस्स'आ धार्मिकथा जिबन खालामनांगौ, धोरोमिया जिबन खालामनांगौ, आङो बेबायदि होनबाय आरोखि। ओमफ्राय दाना हयथ' नोंखौ सोरबा बुनोबो हागौ, नों बुफिननो मोननाय नङा। नोंखौ सोरबा नासयनोबो हागौ, नों रागा जोंनो मोननाय नङा। ओमफ्राय हाबबाय, ओमफ्राय बाप्तिस्मा होनो रबिलालखौ लिंहरनानै बाप्तिस्मा होहोबाय। जिबना धोरोमिया जिबन जापन खालामनांगौआ बिराद खस्थ'। ओंखायनो होनदोंना जोङो गासैयावबो सांग्रां जानो हानांगोन। सांग्रां जा, गोसोजों मा सानो, सांग्रां जा, मेगनजों मा नायो, खोमाजों मा खोनायो, आखाइजों मा मावो, आथिंजों बाहा थाबायो। Praise the Lord. आरो बेखौ जुदि जों सांग्रां जानो हायाबा, जों बे दानि एसे गोथाव संसाराव जों ख्रिस्टियान जिबन जापन खालामनो हानाय नङा। दिनै इसोरनि गाहाम बाथ्रा जोंनो मा फोरोंदों, जोङो गोसोआव लानि। मानोना जोंनो बोखांजानाया बयनिफ्राय देरसिन, बोखांजानाया जोंनि थाखाय गोनांसिन अनजाग्राफोर। ओंखायनो फै, नोंगौ जोङो मोदोमखौ लानानै गोबां समावहाय माखासे जोङो सामना माने फाइट खालामनांगौ जाहाजों जानानै फैयो। जों बेफोराव गसंथानि। जों माबोरै गसंथानांगोन? जों जेब्लायबो जोङो सांग्रां जानांगोन, गाज्रिखौ सिनायनो रोंनांगोन, बेनिफ्राय जों आर'ज खालामनो हानांगोन। हे सादु पाउला मा होनदों? एफेसिया 6नि 16फोराव बेजों गासैबो अरखि गोनां बोरला खारखौ खोमोरनो हागोन होनदों। माजों? आर'जनि गेजेरजों। जों आर'जजों थानांगोन, नांथाबनांगोन, अब्लासो जों गाज्रि मोजांखौबो सिनायनो हागोन। मानोना इसोरनि जिउआसो जोंनो गाज्रि मोजांखौबो सिनायनो हानाय गोहो होयो। रमि 8नि 12फोरावहाय जोङो नायोब्ला नुनो मोनो, 25 पद, सरि, 25 पदाव इसोरनि जिउआसो, गोथार जिउआसो जोंनो गाज्रि मोजांखौ सिनायनो हानाय सक्तिखौ होयो। ओंखायनो अनजाग्राफोर, फै जोङो बे समावहाय जोङो जेब्लायबो गाव गावनि जिबनखौ जों इसोरनाव गथायनि, जोंनि भुल अपरादखौ जों इसोरनाव गथायनि। 1 जहन 1नि 9फोराव बुंनाय बायदि जेन' जों सुस्रा जायो। आमेन। हे इसोरा साफ्रोमबोनि सायाव थानानै बोर होथों। आं इसोरनि गाहाम बाथ्राखौ बेसेखिनियावनो दोनथ'बाय। बयखौबो गोजोनथोंसै। हामबायसै।